खुलुमबाय आंनियाव किडनि स्टन जादोंमोन 12 mm जाबायमोन मुलि लांनानै आङो हामजानायखौ मोनदों आङो मास मोनसे जादों मास मोनसेनि उनावहाय बे साफा क्लियार जागोन बे मुलिखौ जायोब्ला मास मोनसेनि उनावनो नोंनि अन्थाइया गगोन होननायखाय आं जाहैदोंमोन ओमफ्राय दा आङो गजानायखौ मोनबाय अन्थाइया नै दा गनानै गिदिरसै आरो ओमफ्राय दा आङो आंनि गजानायखौ मोननायखाय आंनि हासबेन्डनि थाखाय आङो आरो लांफैनाय जाबावदों आरो मुलि थ' बेनोसै नै अन्थाइखौ नायनो हागोन अन्थाइया बेनो माबादि मोजां मोनदों नोंखौ मा बेमाराव मा जादोंमोन आरो माने आंनि मुलि जानानै नोंखौ माबादि मोनदों बेखौ खिन्थादो माने हिनजावफ्रा अन्थाइ जादोंमोन सिगाङाव किडनियाव ओमफ्राय दा बेनिफ्राय किडनिया बुदोंमोन ओमफ्राय बुनानै दा बिनि मुलि जायै जायै बै सिंगामखौ जेरै जानानै गारो बेबायदि नैसिनि गिदिर गिदिर माने मोनब्रै मोनबासो गबाय आरो गनानै अन्थाइया ओमफ्राय नै दाख्लै गुवाहाटियाव नारायणायाव थांदोंमोन बहाय माने सिटि स्केन बानायबावदोंमोन आरो सिटि स्केन बानायनायाव ओमफ्राय माने अन्थाइया किडनिनिफ्राय थाइनै गलांनानै बै पेसाब नालायाव थाबथेनानै दंहैयोमोन पेसाब नालायाव थाबथेनानै दंहैनानै नैबे सिटि स्केन बानायनानै फैनाय लगे लगे सानसे थानानै अन्थाइया थाइनै गदों आरो बै बादामालि मैला खानायजों बेजों एसे ज' लाद्रा खानानै गबोफादों आरो थाइनै अन्थाइया बेफोरबायदि जानो नागिरो फिसा फिसानो मोननै गदों अन्थाइया मोननै गदों आच्छा ओमफ्राय किडनिनि गाहायाव बै पेसाब नालायाव माने ओरैबो ओरैबो थाइसे थाइसे दं होनखादोंमोन आरो ओमफ्राय बे मोननैबो गबाय ना दा फारसेनिल' गदों ना फारसेयावनो बेबायदि लादुरा खानानै थानायावसो मोनसेल' गदों बेखौ मोनथिला आरो अन्थाइयाव खिन्थु गनाया थाइनै गबाय मोननैबो गवाबा सायो सानाया बेनाव साखाया मोननै गदों आरो लेथ्राबो ओंखारबाय लेथ्राया ओंखारबाय बे सिंगामा बिदियानो गलाबाय थाबाय आरो पेसाबजों खुलुमबाय आं दिनै फैबाय मानो थाखाय बे मोनब्रै मुलिया जबरदस्त बिराद इम्पर्टेन्स मुलि आंनाव गुदां फैबाय दिनै दाखालि आं हरबाय मानसिफोरखौ बेनि रिजाल्टबो मोनबाय बेनि थाखाय आं भिडिअ'आव फैबाय देखायनो थाखाय बे जाबाय हाइट इनक्रिजा थाब जोबनाय जि मानसिफोर आरोखि गाथिया दङ बेनि थाखाय उन्दैफोरनि थाखाय बिराद मोजां बे बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु हाइटआ जाया दा बे हाइटनि थाखाय जाबाय एकदम थाब माबा जागोन हाइटआ बारायगोन ओमफ्राय बे जाबाय लेडि केयार लेडिसफोरनि गासिबो पिसिअडि ओमफ्राय चकलेट सिस्ट ओमफ्राय गायनो प्रब्लेमा बिराद इम्पर्टेन्ट ओमफ्राय बे जाबाय जइन्ट केयारा ओरैबायदि बानायदों बेखौ माने खालि जइन्ट पेननि थाखाय नङा जइन्ट ओमफ्राय मास्कुलार पेन ओमफ्राय सुवेलिं इनफ्लेमेशन जेবিলাক ফুলি থাকে হাড়বিলাক পিছত আर्थराइटिस আৰু অস্টিওপৰোसिसত বহুত ভাল কাম কৰে যিহেতু অস্টিওপৰোसिस আৰু আर्थराइटिस ভুগি আছে ইহঁতৰ কাৰণে আৰু নিউট্ৰিশন যেবিলাক আমি খোৱাৰ ভিতৰত নিউট্ৰিশন নাপাওঁ হাড়ি আৰু জয়েন্টত নিউট্ৰিশন দিব बे जाबाय थै किउरिफायार ब्लाड थैखौ क्लियार माने साफा खालामगोन बे गासिबो प्रडाक्टआ माने प्रमाण दङ बेनि थाखाय आं भिडिअ'आव फैबाय आरो मोनसे खोथा गोदान भिडिअ'बो फैबाय आंनाव मेला रिपर्ट मोनबाय रिपर्ट दङ भिडिअ' दङ आंनाव हामनाय गोदान आरो भिडिअ' फैबाय बे मासाव मोनबा गथ' मोननाय प्रमाण दङ आंनाव ओमफ्राय गल ब्लाडार हामनाय प्रमाण दङ बे मासाव किडनि स्टन हामनाय प्रमाण दङ गासिबो आं बे इउटिउबजों दिनै हगारगोन नोंसोर नायदो बेल' थेंक इउ गोजोन्थों दा लोगोफोर नै आं नैबेखौ लांफैदों आरो डेन्टा ड्रप नुना मा होनो हाथाइ सानायनि आरो एसे हाथाइ साबाय थादों आंना ओमफ्राय दा उफाय गैया फैब्रबनांबाय ओमफ्राय नै बेजोंहाय बे ब्रास कलगेटजोंहाय लगायनानै होनांगौनो बे कलगेटआथ' आंना दंखायो बिराद मोजां आरो कलगेटआ ओमफ्राय दा हाथाइया साबाय थानाय हिसाबैहाय नैबे बुस्थुखौहाय लांफैदेरबाय आङो माने हाथाइ सायोब्ला बिराद खस्थ' मोनो आंना थाइसे हाथाइया जाख्लादों दा बे हिसाबैनो आङो लांफैदों ओमफ्राय बे माने
ब्रास फुनांगौ जाहैबाय आरोखि हाथायालाय एक्सुवेलि सायाखिसै सानायालाय दाख्लैहाय आं मुलि लांनानैहाय ओरैहाय डक्टर प्रियंका मेडामनाव लांदोंमोन आं ओमफ्राय हाथाया सायाखिसै ओमफ्राय एक्सुवेलि हाथाया जाख्लानानै दं ओमफ्राय हाथाय मोदोमा एसे बुनानै दं आरो दा बे हिसाबैनो बेखौहाय आं लागायबाय थानोसै आरोखि फुबाय थानोसै नैबेनो कलगेटआ ओमफ्राय नै बेयो मा होनो ड्रप होनांगौ दा औ बे कलगेटजों लगायनानै फुननांगौ औ दा माने हाथाया बिराद मोजां जायो जाहैदों ओमफ्राय दा बे हिसाबैनो आं लांबाय ओमफ्राय माखासे गोदानफोर मुलि सफैदों बेखौ आपडेट हर होननायलाय दा बे हिसाबैनो आङो आपडेट हरनाय जाहैबाय नै ओमफ्राय प्रयजन जायोब्ला लांफैनो हागोन आरो मानसिफ्राथ' गोबां दंमोन दाबो थांलाबाय